गिबियावनो जोंनि खुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो। आरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो मिस्टार जोमै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना जोंखौ अननानै सापर्ट खालामदो, जोंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन। बिदिब्ला जोंखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।